सा खलाइबो हम संग रेलि खलाइजांनानै नायु दङ माइका थाटे बागमा कन्सिस्टेन्सि व तिनि ब्लेन तंफ्ला लाइजाक खाय के खा मेथेक जाक माइकने केपरामत थानि बखाक्तैनो तिनि हम संग रेलि खलाइनाय जों सायमनका जे गुवाहाटी डिस्ट्रिक्ट नि जे डीएम हाय के तरित कान्ति साकमानि बखाक्तैनो तिनि सिल साजाकमानि जे बुबा ग्राबाय सामं हाया तांमनि बागैनो तिनि जागा जागा थाइबोनो तिनि माइकने बनो सेलेंका जों सायमनका कक्तमनि बिसिंति बनो अरने सस्पेंड मा खलाइनाय हाय के ट्रान्सफर मा खलाइनाय माइका जों कक्तमनि बिसिंति सायमनका माइकने तिनि 30 बागमा कन्सिस्टेन्सि नि तेपरामत थानि बखाक्तैबो तिनि हम संग रेलि खलाइजाकसनाय ब्लेनो जले लाइजाक माइकने बुरान खोक्तै बिसिं खोनानाय तै स्राबसानि बिसिंगनो हम संग रेलि खलाइजाकसनाय माइकने सयकारै नायतोनि दफने टिभि मांफ्रिबो suspend makaino komite district ni tori kan to sangwal dai suspend makaina longle
सगो सात पहिला सोशल मीडिया इलेक्ट्रॉनिक प्रिंट इलेक्ट्रॉनिक संग हामबाय ग्राम खाइ फैयो ठीक फिरकफ्रा सिनि गुमति डिस्ट्रिक्ट निङै डीएम तरित कान्त साकमा बायमा लायनानि बागै सिनि तिप्रासानि हामख्रायनि बागै सिनि तिप्रासानि गोबांमा बेनिफिशियारिनि बागै बुबाग्रा सालायनानि मालायनानि थांमानि ब मालायलिया फियाबा आसुक बायखो बुबाग्रा एक मास रवै तरिन कान्त साकमा डीएम न ओ गुमति डिस्ट्रिक्ट नि डीएम न बार कल खाइजाक कल खसाया लास्ट पाइथागोके बुबाग्रानि नम्बर फोन नम्बर नसि ब्लक खाइरसि बुबाग्रानो काइसा सागनां यांगमानि क्लाया जत तिप्रासानो सागनां यांगमानि क्लायो बनियागोलो बहाय आसुक बाय थागियाखो सिनि बुबाग्रानि लगेव सिनि एडिसि हाफांनि सीएम तंगो ओ सीएम न सागनां याखाय ओ तरित कान्त साकमा सीएम न सागनां या पूरा एडिसि न पूरा तिप्रासानो सागनां या हायनि बागै ताबक जों बनो बदलिया ट्रान्सफर या जों बनो वाइटिएफ मिया थांनायनि जों अलरेडी नो प्रेस क्लब खाइरजाक प्रेस मिट खाइरजाक थांनायनि 96 घन्टा बिसिङाव तंमोंनो अ तरित कान्त साकमानो सस्पेंड खायांखांके गुमति डिस्ट्रिक्ट जे आरडी ब्लक तंमानि एडिसि विलेज तंमानि जों थुं जागा तालारावै तरित कान्त साकमानि एक्शन लानायसिं हानि बागै जों वाइटिएफ ताबो करा खाइना सक तंगो तंमोंनो जों अ टाइम न नायसिङै तंगो अ जरानो नायसिङै तंगो 48 आवर्स 48 घंटा अलरेडी थांजाक तै बागनिया 96 घंटा बिसिङो गभर्नमेंट ऑफ त्रिपुरा तंमोंनो अ तरिन कान्त साकमानो सस्पेंड खायांखांके जों बेबाग ब्लक गुमति डिस्ट्रिक्ट तंमानि तै बेबाग एडिसि विलेज पंचायत तंमानि न थुं जागावो तरित कान्त साकमानि न फोटो खाइसियै और जागा जुता बाय कारोै तालारावै आरडी ब्लक तालारावै पंचायत तालारावै तरिन कान्त साकमानि मोखाङो जत मारै सालसाके जे तरित कान्त साकमानो ट्रान्सफर सस्पेंड खाया सकसों और जागा वाइटिएफ खुक तै मुसुनाय हायनि बागै जों समाय तांजाक ताबक जों जा जरासिमि नायसिं तंगो बुबाग्रानो जतनो एक्सेप्ट सिनि स्टेट गवर्नमेंट नि चीफ मिनिस्टर डॉक्टर मानिक साहा जिसासी हर एक टाउन थं दुई टाउन थं कल खाइखांके कल रिसीव खाइ कक सांग और बिसिङो माने महाराजा हनै और बिसिङो आसुक बाय थायाखो ओ गवर्नमेंट ऑफ इंडिया निनि नरेंद्र मोदी जी पीएम निनि स्वराष्ट्र मंत्री जी अमित शाह जी बरकसासी महाराजा हनै हर एकटा दुईटा फानो कल खाइखांके खसावै रिसीव खाइ कक साव फिया साधारण तिनि डीएम बके आसुक कुंसुगै सिनि बुबाग्रा हानि बुबाग्रानो सागनां याखायै तिनि बनि नम्बर न ब्लक खाइमाखा बनि नाम बनि बबाय मालायना सलिया ओ बुबाग्रानो सागनां या माने जत तिप्रासानो सागनां या हानि बांगो जों वाइटिएफ सिरिं तंया जा जरा नायसिं तंखो अ जरानि बिसिङो तरित कान्त साकमानो तंमोंनो सस्पेंड खायांखांके बेबाग आरडी ब्लक एडमिनिस्ट्रेशन ब्लक बेबागनो जों तालारनाय तै थांनायनि एकदम सक फाइजाक एकदम गोबांनो सक फाइजाक थांनायनि बेनिफिशियारिबो राबार बागान राबार सक फाइजाक जत बेनिफिशियारि न राबार रयाखायै वाटै फाइबलिबो राबार रयाखायै चैत्र मासेवै राबार रवै ताबो गोबांनो पब्लिक र काइमा यांगै दं एकदम निबो गोबांमा फाइजाक निनि राबार प्लान्टेशन निबो गोबांमा फाइजाक कुटी रां फाइजाक न ब पब्लिक न रयाखायै ताबो अलरेडी न रां फिरक थांजाक हानि बागै जत जनसाधारण जत पब्लिक जत लुकुरक ताबक जत न खुब अंजाक हानि बागै अ तरिन कान्त साकमानो तंमोंनो जे जों 96 घन्टा रमानि बिसिङो तंमोंनो सस्पेंड खायांखांके जों तै कटर ओंखानाय बेबाग एडमिनिस्ट्रेशन तंमानि गुमति डिस्ट्रिक्ट बेबाग जागा तालारनाय हामबाय।